Bence bunu nggak mencoba. मा गामिनि जलगुरि र जेबो खालामा नों थांदो फुमायनानै माथो गोसोसो होनना बुंदों बेखौ आं गोसो होनना बुंना खारखौनो ज' गां बुजां गिजां होमबा ओमफ्राय एसे साबसिनमोन थांनाया जों साथामल'खा मा थांबाय खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय अब्ला नोंथांमोना क्लिपआव नुखाबाय माने सानै साथामसो लाइमोन माने हर गेजेराव पुजा नायनो थांनायाव हमजानाय दा बेखौ मा बुंबावनो माने गोरोन्थिया गासिनाबो जायो जाया नङाना गासैखौबो बुंनो हाया बेनिखायनो गाज्रि मोनलायनाय जायो दा आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन सानदों भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव माने एसे बिसोरनि बागै नङा नोंथांमोना गोबां भुल खालामनाय बेखौ नोंथांमोना खोनासंना ला दिनै इम्परटेन्ट भिडिअ जागोन नैयो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय गोसो गुदुंफोरा नायनो हागोन आरो जायफोरा चेनेलाव गोदान नैखौ साबस्क्राइब खालामनो हागोन बेफोरबायदिनो भिडिअ नायनो गोसोबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो हागोन आरोना अब्ला नोंथांमोना नुखाबाय बर' सेंग्रा लाइमोन सेंग्रा सिख्ला पुजानि नामाव हमजानाय दा बेफोरो गोरोन्थि जायो मोनसे गोरोन्थियानो जाहैबाय जोंहा हराव बेरायनाया मानो होनोबा पुजायावथ' हराव थाङो नंगौ मोनथिखायो आरो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डआ गासिनाबो थाखायो थाया नङा थिग आसे माने आजिखालिथ' रावबो सिंगेल थाया बेफोरबायदि जायो आरोना बेनिखायनो आङो मोनसे बाथ्रा बुङो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड दङ होननानै हराव बेरायनाया जोबोद गोरोन्थि जायो मोजांखौबो गाज्रि सानगोन गाज्रिखौबो मोजां सानगोन नोङो बिदा फंबायजों सोरजोंबा गावनि ब्रादारजों बेरायनो थांबाबो बेखौ बयफ्रेन्ड हिसाबै एबा नोंखौ गाज्रि सन्देशाव खालामखागोन आरोना बेनिखायनो हराव बेरायनाया एसे गिनो गोनां बाथ्रा जायो दा नोंथाङा गावनि बयफ्रेन्डजोंनो सानाव पुजाफोराव बेरायनो थांबाय हमना ला नोंखौ रावबो मेगन होनाय नङा मानो होनबा नोङो गावनि बयफ्रेन्डबाबो बेखौ जोंनि ब्रादार जायो जोंनि आदा बागै जायो होननानै नों बुंबाबो खारग'गोन नाथाय हराव बेरायनायाव नोंनि फंबाय होनबाबो नों खारग'नाय नङा मानो होनोबा हरनि नोजोरा बेलेग आरो साननि नोजोरा बेलेग बेनिखायनो बुङो सिस्टारमोनखौ गावनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड दङ होननानै माने हराव बेरायनायखौ खम खालामनांगौ जोंहा गोबां मानसिया बेबायदिनो हमजाबोनाय माने नोंथांमोनखौ आं बुङाखै जे गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि गोजानाव थानांगौ माने बेफोरबायदि लोगो हमनायखौ गोजानाव थानांगौ बेफोरबायदि बुङाखै नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ साननानै ला बेयो मा जायो Bence bunu nggak mencoba. मा गामिनि नों आबो मा गामिनि जलगुरि र जेबो खालामा नों थांदो फुमायनानै माथो गोसोसो होनना बुंदों बेखौ आं गोसो होनना बुंना खारखौनो ज' गां बुजां गिजां होमबा ओमफ्राय एसे साबसिनमोन थांनाया जों साथामल'खा मा थांबाय हौवाफ्रा साथामखा आरो मा हौवाफ्रा साथाम नोंसोर मोजां मानसि नङालै आंना बिदायानो आं जेराव बेराया बहा नोंसोर बहा नों मा मिथिनिबा जों माबा सानसेयाव आं सानसेयाव थाङा फैनो हायो हानदोनि न' होनदो ओइ न' होनदो मानसिया माने गासैनाबो साननाया बेलेग बेलेग माने गुबुन जाथिनि साननाया बेलेग जोंनि हारिनि साननाया बेलेग नोंथांमोना गासैबो नुबोखायो दा नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा जे मानो शेयार खालामदों माबादों होननानै नोंथांमोना नायबासो बुजिगोन आरोना जोबजासे बेखौ इम्परटेन्ट होननानै साननानै ला नोंथांमोना मोनसे मटिभेसन भिडिअ होननानै साननानै ला सिस्टार सेंग्रा सिख्लाफोर दा जानांगौ नैबे सेंग्रा सिख्लाफोरखौ मा बुंबावनो आरोना आङो जेबो बुङा माने पुजानि नामाव बेरायदों नाथाय एसे गोरोन्थि जादों सिख्ला मानसिफोरा हराव बेरायजाया आरोना दा नोंथांमोना गाज्रि खालामाखैबाबो माने जेबो गाज्रि सानाखैबाबोथ' मानसिफोरा गाज्रि सानदों मानो होनबा हराव बेरायनो थांबा बेखौ गासिबो गाज्रि सानगोन जा नोंबा मा खालामदों मा जादों बेफोरखौ जों बुंनो थाङा माने गोबाङानो गाज्रि मोनो आरोना बेनिखायनो आं सिख्लाफोरखौ बुङो गावनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड दङ होननानै माने नोङो हराव बेरायनांगो बेफोर इम्परटेन्ट नङा गासिबो बेरायो नाथाय सानफोराव बेलेग बाथ्रा आरो हराव बेलेग बाथ्रा बेफोर बाथ्राखौ आङो गोबां बुंबाय थायो माने हराव बेरायनाया गाज्रि आरो सानाव बेरायनाया एसे साननाय बाथ्रा बेफोरबायदि जायो दा सिस्टारमोनखौ आङो
ब्लार खालामना होनाय जाबाय मानो होनोबा जों बर' लाइमोन नालाय बेफोर गासिबो जाखाबाय थायो दा बेफोरबायदिनो जायो दा नोंथांमोना दा फंबाय हिसाबबाबो बिदा फंबाय हिसाबबाबो हरनि बेरायनायखौथ' बिदा फंबाय साननाय नङा बेयो थगायदों बेयो गिनानै बुजानो गिनानै माबा मोनसे बुंदों बेफोरबायदि साननानै लायो आरोना मानसिया बेनिखायनो बिदा फंबायबाबो गावनि बयफ्रेन्डबाबो हराव बेरायनाया जोबोद गिनो गोनां हरनिखौ मानसिया सिखाव सानो बेनिखायनो मोजाङाबो गाज्रि जायो आरोना बेखौ बाथ्राखौ गोबां बुङो दा आङो मा बुंबावनो बेफोरनि बागैनो गोबां बुंबाय थायो नोंथांमोना साननानै ला जे बियो मोनसे खेलामोन बियो मोनसे माबा मोनसे एक्सिडेन्टमोन माने सौग्रुनाय खामानिमोन बेफोरबायदि साननानै ला जे नोंथांमोना गासिबो बेफोरबायदि सेम नङा आंबो मिथिखायो माने 100%नि भितराव 50% गाज्रि 50% मोजां थायो थिग बेबायदि जायो आरोना दा बेनोसै आं मा बुंबावनो लोगोफोर बेखौ आङो डिटेल्सखौ होनाय जाला बहा हमजानाय बेल' नङा गोबां सिगांनिफ्रायनो जाबोबाय थानाय माने जोङो नुबोबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गोरोन्थि मावो बेनो बिमा बिफानि अनगा माने जेरावबो खोमसियाव थांजायो आरोना सिख्लाफोरखौ एसे गाज्रि नुयो सेंग्राफोराथ' बेरायजायो हर सान बेरायजायो जेबो साना नाथाय सिख्लाफोरखौ एसे मोना मोना बेरायनायखौबो गाज्रि नुयो गावनि आंगोनि मादार फादारजों बेरायनाय बेलेग बाथ्रा माने बिमा बिफा थाबाथ' टेनसन गैया नालाय ना माने बेबायदिनो जायो दा हमजानायाव जुदि बिमा बिफाफोर थांनाय जायो दा बिमा बिफाया बे मानसिफोरनि गेजेरजों मानसिफोराथ' बुङो नालाय नोंनि बिमा बिफाया सोर लानानै फै होनना बुङो हमनानै हर गेजेराव दा बिमा बिफायाबो जोबोद लाजिनो गोनां जायो गावनि गार्जेनफोरा जुदि बे मानसिफोरनि गेजेराव एबा रायजोफोरनि गेजेराव मोगा मोगि जानो गोनांबा सोर लासिं जाया गावनि बिमा बिफाया मान सनमान थांगोन आरो नोंसोरथ' थांखागोन थिग बेबायदि जायो आरोना बेनिखायनो बिब' बिनानाव नोंथांमोना मोजां साननानै ला हराव बेरायनायखौ गार दा नोंथांमोना साननो नाङा जे गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि गोजानाव था पुजा बेरायनायखौ गार आं बेफोरबायदि बुङाखै नोंथांमोना मोनसे लिमिट दोङो बेरायनायनि बे लिमिटआनो जाबाय सानाव बेरायजागोन एबा हराव नोंथांमोना बेरायनायखौ गारथार आरोना खैफोदनि लामायावबो थायो हराव गिदिंनाया खैफोदनि लामाया बेनो माने जोंनि बर'फोराथ' जेबो खालामा माने गुबुननि मेगननि नोजोरा बेलेग नालाय माने सिख्ला नुबा ओरैबायदि सानना लाखायो बेफोरबायदि मानसिफोरा माने सोरखौबा लांखारनाय सोरखौबा बेफोरबायदिनो गाज्रि बेफोरबायदि बुथारनाय बेफोरखौथ' नोंथांमोना खोनाखाबाय थायो बेनिखायनो गावनि गोसोआवबो एसे गिनाय आरो लाजिनाय थानांगौ सिस्टारमोन हराव बेरायनाया माबायदि सानाव बेरायनाया माबायदि गावनि गार्जेन गैयाबा माने न'खरनि सोरबा फेमिलि बिमा बिफा गैयाबा गुबुन सोरजोंबा बिदा फंबायबाबो आजिखालि बिसास खालामनो नाङा जे नों हराव बेरायहैनांगौ बेफोरबायदि सोरबा गोदै बुंनानै नोंखौ मालाबा समाव मा जायो हमनो हाया बेनिखायनो आङो बुंदों लोगोफोर सिस्टारफोर माने हराव बेरायनायखौ एसे लिमिटआव खालाम आरोना दा जेरै हमजादों माने नोंथांमोनाथ' जेबो खालामाखैबो जानांगौ आरो खालामदोंबो जानांगौ आं बेफोरखौ मोनबो बुङा नोंसोरनि गोसो माने दा नोंथांमोनखौ जे गुबुना गाज्रि सानखादों मानो होनोबा बिदा फंबायबाबो दा नोंखौ बयफ्रेन्ड सानना लागोन गार्लफ्रेन्ड सानना लागोन हरनि बेरायनायानो जोबोद बेलेग बाथ्रा सिखावनि लामायाव होननाया बेनो आरोना दा बेबायदिनो आंबो ससियेल मिडियानि गेजेराव फेसबुकनि गेजेराव आङो साननैसो आरो गोबां भिडिअ नुदोंमोन बे भिडिअ मा जाहैबाय मिथिबायना सासे मानसिया आन्दायदोंमोन आन्दायनायाव ओरैबायदि मोनसे गामियाव बे मानसिया लोंनानै माने थाहैदोंमोन आरोना माने असालिफोरावसो सेथ्लाफोरावसो उदलायना थाहैदोंमोन खोमा दा बेखौ गोबां मानसियानो माने आथिंखौ खानानै सोंदों मा खावनो फैदों मा सिखाव खालामनो फैदों हिन्जाव सिखाव ना बेफोरबायदिनो थाखा फैसा सिखाव होननानै आं गामिनि नामखौबो लाला आरो मानसिनि नामखौबो लाला दा बेनोसै बै जानांगौ ब्रादारा सिखाव नङामोन गावनि लोंनानै गावनि गोसोखौ बोरैबा सानस'हायैयाव बेलेग गामियाव थांसननानै बे गोलैना थाहैबाय दा बेखौ मा सानखो रायजोफोरा हमनानै सिखाव सानबाय आरोना बेनिखायनो बुङो जोबोद लिमिटआव थानांगौ माने सानाव थांनायखौ बेखौ सिखाव बुंनाय नङामोन जे इयो लोंनानै सानाव गोलैना थायोबा बेखौ बुंगौमोन दा बेयो जौ फाग्लालै ओरैनो गोलैना थाफायदो सोरबा लाना थांनानै बेखौ थिखांना हरगौमोन दा बिजे हराव लोंनानै माने गुबुननि सेथ्लायाव गोलैना थाहैबाय
दा बेखौ हरनिखौ मा सानबाय जोमाय फाग्लाबाबो बे सिखाव होननानै सानबाय आरोना बेनिखायनो बुङो हरनिखौ रावबो फोथाया साननिखौ फोथायो जानांगौ माने हरनिखौ नोङो गावनि बिदा बिनानावजों बेरायहैथां नोंखौ गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड माबा मोनसे गाज्रि सोमोन्दोआव फैदों बेफोरबायदि सानगोन 100%खा बेनिखायनो बुङो सिस्टारमोन सेंग्रामोन माने नोंथांमोना गोसोथो बेराय आं बेखौ जेबो बुङाखै माने लिमिटाव थानांगौ आरोना बेरायनांगौ एसे सोरां बारां बेरायनांगौ बेफोरबायदि साननिखौ बेरायनायखौ रावबो जेबो बुङा नाथाय हरनिखौ जोबोद मेगन होयो दै सिस्टारमोन गाज्रि मोननो नाङा आरोना बे बाथ्राखौ बुंनायाव नोंथांमोना जोबोद बुंनो रोंगौ ओरै माबानांगौ बेफोरबायदि कमेन्ट खालामनो नाङा नोंथांमोननि गोसोखौ लानानैसो बुंदों आङो माने मटिभेसन हिसाबै साननानै ला इम्परटेन्ट हिसाबै साननानै ला नोंथांमोना भिडिअखौ थिग बेबायदि शेयार खालामना हो जायफोरा माने हरफोराव गिदिङो बेरायो बेखौ शेयार खालामना होबानो जाबाय जौ फाग्लायाबो सानसे समाव मोजां जायो बे बाथ्राखौ साननानै ला रावखौबो इगनर खालामनो नाङा आरो रावखौबो मुगैनो नाङा माला समाव मा जायो मानसिनि जिबन जेबो बाथ्रा गैया आरो गोरोन्थिया सोरबा खनसे खननै मावोबा निमाहा होनो नांगौ माने ओरैबायदि मानसि दङ जोंनि बर' समाजाव गोरोन्थिखौ मावगोन माबा मोनसे खेबसे बेखौ ओरैबायदि साजा होयो माने वार्निं होननाय बुस्थु गैया जेबो निमाहा होननाय बुस्थु गैया ओरैबायदि नुबोदों आङो दा बुंबा गोबां बाथ्रा दङ आरो नैबे सिस्टारमोननि बागै आङो गोबां बाथ्राबो बुंबाय नाथाय बिसोरखौल' नङा आं गोबां बाथ्राखौ बुंदो आरो आं भिडिअखौ फेसबुकआवसो मोननाय जादों दे लोगोफोर गाज्रि मोननो नाङा बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आङो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरदो दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो कुवालिटिफोराबो भिडिअ सिङावसो बानायनाय जाबाय दा नोंथांमोना मा सानो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय थाबैनो 10K नांगौ मोब्रे जादोंलै मिया फुजा नायनानै मेगनानो नै दिनै भिडिअखौ बिदिसो लानाय जाबाय आं मोब्रे लोंनाय बायदिसो नुलाबायदों आरोना आङो जेबो सेरेब तेरेब लोङा दै ओरैनो बुंदों आं माने मोब्रेआथ' जादों मेगन मोदै खालामबा मोब्रेबो जायो नालाय बेनिखायनो बुंनाय जादों आरोना अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय भिडिअ लाबोनो हाथाराखै आङो माने लोमजाना दङमोन आरो फुजा थांबाय नालाय फुजा जोब्बासो कन्टिनिउ भिडिअ फैगोन आरोना बिदि दा इन्टारेस्टेड दंबा साबस्क्राइब खालाम आरो आंनि भिडिअ जायफ्रा इन्टारेस्टेड गैया आं बुंखादो साबस्क्राइब खालामाबाबो जागोन आरोना आं जेबो नोंथांमोनखौ जर जबस्थि नोंसोरनि गोसोखौ बोनानै साबस्क्राइब खालाम होननानै बुङाखै आरोना नोंसोरनि गोसो साबस्क्राइब खालामबा खालामनो हागोन आरो खालामाबा थानो हागोन आरोना बाय